खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे आरबि आसाम वान चेनेलनिफ्राय साफ्रोमनिसिमबो हामलायनाय बावहरबाय। आं दंफैयो दायो उदालगुरि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोदानै बानायजानाय एबा बानायबाय थानाय पार्कआव दायो आं नोंथांमोननो देखायनो बिखौनो हाजोनि औवा बिफावा नै दाना फैलायदो बेसां समायना गुकुल नाजाय माबादि बिफां बिबो बिसि समायना बनायहांदों नोंथांमोना उनावहालागै नायनोबा फैनो हागोन। नैबे जोंनि पेट्रल पाम्प उदालगुरिनि सेरावनो थानाय आस्था एनजिअ'नि साखाथियावनो दं। नोंथांमोना बेखौ नायफैनो हागोन एबा दुखु सुखुनि थाखाय मुलै बायदि बिबो जागोन मोनसे माने बावगारगोन। बेयाव समायना बायदि गाबनि बिबार बानायगासिनो दं। लोगोफोर नै बोरै समायना बनायदों आयौ नायफै गोजान गोजान बबाव बेरायदों नै नङा नेया नै बेसे समायना आयो बेसे समायदों थोरै हाग्राया नै आयौ नै जोंना उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खाम्फाया लोगोफोर बेहाय सेन्देल जुथा गाननानै जौस्रां गाखोनो मोना दे गोसोआव ला मान होनांगोन गेदेर गोलावफोरखौ हारिनि थाखाय जिउ बाउसोमनाय दावहारुफोरखौ। आइदै फाग्ला खोजेमा अरदों अबावखौ गाखोना अरलाबायाब्रा। लोगोफोर नोंथांमोनाबो नायनो फैथार जोंनि बे उपेन्द्रनाथ पार्कखौ नायनो फैथार। समायना रमायना बायदि गाबजों बुंफबहोनो नागिरदों बिबार बिफां लाइफां नै बेसे मास रेलि खामै खामै जिउ बाउसोमलांदोंमोन गोदो जोंनि दावहारु बिर जोहोलावजोफ्रा नै सयथि बेहाय नुजोबखायो बेहाय जि गुवारखा नै जायगाफ्रा आरो गोबां बानायबावगासिनो दं। फै लोगोफोर नायनो फै नै बेहाय मैबो नुलाबायनो हागौलै बोरैबा खाफाल दंबा मैबो नुगोन बेहाय नै बैहाय हेलिकप्टार बाग्रा बानायगासिनो दं। नै बेफोरखौ नांबा नुबा दुखु मोनोब्रा गोसोफ्राव। लोगोफोर नायफै खेबसे नायफै थिखिनो थागोन बर' दख'ना बर' राव थांना थागोन एसेनो बर'आ थांना थागोन आंनि साननायसोब्रा नंगौना नङा। आयै सयथि बर'फ्रा गोदो गोखो बुजादोंमोन जामाब्रा नै आयौ नुथारदों बाहाय रोखा दाबो बिदिनो खालामखायो।